गुबुन मोनसे जौगानाय महर लादों 32 नं बेरगाव बिटिसि बियाबा। अदालगुरि जिल्ला बेरगाव महकुमानि सिङाव थानाय 32 नं बेरगाव बिटिसि बियाबाव प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारनि नाजानायाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोनांथिखौ नोजोर बोनानै जौगालु मावबिथांखि लुफुंनाय आरो लुफुंनो लानाय अन्थाइखाम्फा गायसननाय आरो बेखेवनाय हाबाफारिया बे समाव सोलिगासिनो दं। दिनैनि सानावबो बियाबनि आवथायाव थानाय पश्चिम पटला बिसिडिसिनि दाब दाब गामिफोराव गोदानै लुफुंजानाय मावबिथांखि बेखेवनाय जायो। हाबाफारियाव गाहायालासि महरै बाहागो लानायनि गेजेरजों मोनफ्रोमबो मावबिथांखिखौ बियाबनि एमसिएलए थामहिनबा बिटिसिनि हारिमुवारि आरो गेलेमुवारि बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बेखेवनानै होयो। 7,43,351 रांनि डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनि लांगोना मोखाङाव गोजौ गाहाय हाखौ समान खालामनायनि गेजेरजों बिफां लाइफां गायनाय पश्चिम पटला बिसिडिसि मावखुलिनि लांगोनाखौ हा खोना समान खालामनाय बारांगाबारि गुदि फरायसालिनि लांगोना मोखाङाव 4,75,389 रांनि हा खोनाय आरो 6,93,000 रांजों गोदानै बालिगाव गामिनि लामा खोनाय बायदि मोनब्रै बेरगाव जौगाखां खोन्दोनि दारै भारत सरकारनि MGNरेगा प्रजेक्टनि गेजेरजों मावबिथांखि बेखेवना होयो। थामजिनै नं बेरगाव समस्थियाव बेनिनो नैबे पश्चिम पटलाया मोनसे PCDC 14था PCDCनि बे मोनसे PCDC आरो बियो मैखोम जोंनि बर' सुबुं थानाय PCDC आरो बे PCDCआव गोबां जौगानो गोनां बा मावनो गोनां खामानि दङ आरो बेफोरनि गेजेराव जोङो प्रायरिटि होनानै जायफोरखौ मावथारनो गोनां बेखौ जोङो प्रायरिटि होनानै खामानि मावनो थाखाय आखायाव लादों आरो बेबायदिहै दिनै बे मोनसे PCDCआवनो जोङो मोनब्रै आसनिखौ जोङो जागायबाय आरो बे आसनिखौ जोङो भारत सरकारनि MGNरेगा बे प्रजेक्टनि गेजेरजों जोङो रांखान्थि अनसुंथाइ मोनदोंमोन आरो बेवहाय जोंहा डिमाकुसि आनसलिक बाथौ आश्रम बेवहाय बिफां गायनाय आरो हा खोनाय बेनि उनाव जोंहा पश्चिम पटला PCDCनिनो गोदानै लुनाय मावखुलिनि लांगोनायाव जों हा खोनाय बेनि उनाव बारांगाबारि LP स्कुलनि हा खोनाय आरो नैबे बालिगावनि मोनसे गोनांथार लामा जाय लामाया सरकारनिफ्राय आसनि मोनैनि थाखाय रायजोफ्रा थाबायनाय बा हान्था मेलायाव जोबोद उसुबिदा जाना दङमोन बेखौबो जोङो MGNरेगानि गेजेरजोंनो खोनाय हा खोनाय आरो अन्थाइ गारनाय बेनि आसनि जों हमनाय जादोंमोन आरो बेखौनो जोबथा समाव जों बेखेवबाय आरो बेबायदिनो जोंनि 32 नं बेरगाव समस्थिया जोबोद गोग्लैसोनाय आवगाय BTC जानायनि उनाव 2020 मायथाइसिम जेसेबांखिनि सरकार सोलिबाय बेवहाय साब डिभिजनेल समस्थिबो बेवहाय EM मोनाखैमोन आरो EM मोनैनि थाखायनो हयथ' जानो हागौ बे समस्थियाव बा बे समस्थिनि सिङाव गोबां जौगालु खामानिफ्रा गोग्लैसोनानै दङमोन दा जोंनि सरकार फैनायनि उनाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आरो बिथांनि थांखिजों जों दिनै खामानि मावदों आरो बेबायदिहै जोंनि बेरगाव समस्थियाव जोङो प्राय 60% जोङो जौगानाय खामानि जोङो मावनो हादों आरो बिनि अनगायैबो जोंहा गोबां खामानि मावबावनो दङ जायफोरखौ जों दिनै प्रजेक्ट बानायनानै जोङो सरकारनि टेबोलाव जोङो लांबाय एस्टिमेट बानायनानै आरो जोंहा गोबां बेबायदि मिशन बा बिदि खामानिफ्रा नैबे BTC बिसायख'थिनि सिगां जोङो मावफुंजोबनो हागोन आं बेखौ सानदों। नोंथांनि बियाबाव जिथु दिनै बेरेखा दोलोआबो जिथु गां फोरागासिनो दङ बे बिथिङाव मा बुंगोन जिथु फैगौ राजनितियाथ' बयबो बिसायख'थि गेलेनो आरो बिसायख'थि देरहानानै सरकार खुंनोनो राजनिति हान्जाखौ दायो दा बेवहाय आंनि दोलोआव बा आंनि बियाबावबो UPPL थानांगौ होननायनिथ' खोथा गैया थेवब्लाबो गुबुन गुबुन राजखान्थि बेयाव दङ आरो बिथांमोनाबो गावबा गावनि थांखि गावबा गावनि सिंनि जि एजेन्डा बे एजेन्डाखौ मावफुंनो थाखाय नाजागोन बेयो स्वाभाबिक बाथ्रा खिन्थु खोथाया जाबाय मा दिनै दुलाराय बिटिआरआव आरो जोंनि बे 32 नं बेरगाव BTC समस्थियाव जोंनि सरकार फैनायनि उनाव एबा आंनि दैदेननायाव दिनै जों बेसेबांखिनि खामानि मावनो हादों हायाखै बेखौ आंनि गावनि खुगाजों बुङा बेखौ रायजोआ नुदों आरो दिनै रायजो राजानि खोथाया जाहैबाय मा जोंनो जौगानाय नांगौ जोंनो सरकारनि जेफोर सुबिदाफोर फैयो बे फैनाय सुबिदाफोरखौ रायजोनो मोजाङै मावनानै होनांगौ जाहाथे हाबदान जानाङा आद्रा थानाङा आरो बेबायदि जों खामानि मावखायाखैबो दा बेखायनो
दिनै जोंनि भेरगाव समस्तियाव रायजोआ हिसाब खालामगोन सोरबायदि बिजाथि बा सोरबायदि दोलोजों थायोब्ला जोंनि ओनसोला थारैनो जौगागोन बेखौ रायजोआ नायगोन आरो थेवब्लाबो जोङो राजखान्थि दोलो हिसाबै जोङो रायजोनि खाथियाव थांनो नाजादों जे जोङो सरकारनिफ्राय दाफ्रोमबो गामियाव मोनसेबाबो आसनि होनानै बे आसनिनि थाखाय रायजोनो माखासे बाथ्राखौ फोरमायनानै होनानै रायजोनि खाथियाव जोङो थांनो नाजादों आरो बे हिसाबै जोङो रायजोनि गोसोखौ जोङो जै खालामनो हायाखै होनना आं साना रायजोनि गोसोखौ जों जै खालामनो हादों आरो दिनै जोंजों रायजोफ्रा जेब्ला नांगौ अब्लानो ओंखारो दा बेबायदि हिसाबै जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव राजखान्थिक भाबै जुदि जोङो बुङोब्ला फैबाय थानाय समाव जोंनि इउपिपिएल दोलोखौनो जोंनि रायजो राजाफ्रा बांसिनै मोजां मोननाय बे थासारि गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली जीके क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997